बुं सेक्सि सरि बालक नोंहा मा प्रब्लेम जादों? बाबा प्रब्लेमाथ' जेबो जायाखै जानायालाय किन्तु आं गावनि फिउचारखौसो नायनो फैदों आंनि फिउचार हासबेन्डआ माबायदि जागोन आंनि फिउचार लाइफआ माबायदि जागोन आंनि गथ' गथाया माबायदि जागोन आं बेखौसो नायनो फैदों बाबा नोंनियाव आच्छा समायना सिख्ला अब्ला नों फिउचार नायजानो फैदों आंनियाव औ बाबा आं फिउचारसो नायजानो फैदों नोंजों बेहाय बाबा आजिखालि बिराद फेमासथार नोङो जेरावबो नोंनिल' नाम खोनायो बिनिखायनो नोंनाव दिनै फैथारबाय आं नङा बालक आं फेमास जायाखै नोंसोरसो आंखौ फेमास खालामदों ओमफ्राय बाबा हायना मुलिफोरबो खालामनो रोंगौ होनलाय नोङो रोंनायालाय रोंगौलै बालक नोंसो मा होनो माने बाबा आंखौ रावबो सेंग्राफोरा गोसोथोआ हाबाब नों इमान समायनाखौनो रावबो सिख्लाफोरा गोसोथोआ आरो ओहो बाबा रावबो गोसोथोआ आंखौ हाब रावबो गोसोथोआबालाय आंजों फैदो आं गोसोथोनसै नोंखौ मा होनदों बाबा बाबायाबो जि फानिखा फानि नङाहाय बालक आंजों फैबा लामारगोनदां नोंखौ बाबायाबो मा होनखायो डायलगफोरानो बारा डायलग नङाब्रा बालक आं नों बायदि समायना सिख्लाखौ मा लांखानिफ्रायनो नेगासिनो दंखायोमोन जारौ नों बायदि समायना सिख्ला जेरावबो नुफेराखैमोन आं मिथिबाय बाबायाबो मा होनखायो आरो समायना जारौ नोंमारगौलै आंनाव मेरला सिख्लाफोर फैयो अब्लाबो नों बायदि समायना जेरावबो नुफेराखैमोन आं माब्लाबाबो ए नंगौ नामा बाबा आंखौ बाबा दा होन नोङो आंखौ सना होनबाबो जागोन हे बाबा नोंबो मा होनखायो नायसाय बाबा दा होनखाबाय आं नोंखौ सना होनना ओमफ्राय मा मुंमोन नोंना जारौ नामालाय माथो नोंना ए आंनि मुङा माबा बाबा गावदां नायसाय आंखौ बाबा दा होनखाबाय आंखौ सना होन सना ए सनासो होननांगौ अब्ला जारौ जेरै नामा गावदां मानसियाबो बिदिनो गावदांदांखा नोङो एकदमबारे समायना हाब बेखौ मोनग'नायबाथाय जाखाबायलै आंना जेबो नांखाला आंनो मा होनदों सना बिदिसो सना होननांगौब्रा जेबो जायाखै जेबो बुङाखै आं ओमफ्राय माथो नायजानो लुगैदोंलाय नोंनि फिउचारखौलाय माबाहाय बाबा आं उनाव गथ' मोनगोन ना मोना बेखौसो नायनो लुगैदों आं हाब गथ' मोनगोन ना मोना मानो मोना जानो सिख्ला जानानै सोरबा गथ' मोना जायो नामा बेनो बाबा प्रब्लेमा मा प्रब्लेम जानांगौ जाखो मोनगोनलै मोनगोन टेनसन खालामनाङा सिख्ला जानानै सोरबा गथ' मोना जायो नामा हाबा जाबानोथ' गथ' मोनबाय दा र' अब्लाबो नोंनि खाफालाव खेमसे नायनानै खोन्थानि आं मोनगोन दे मोनगोन 101% मोनखागोन नों टेनसनखौनो खालामनाङा मोनगोन दे बाबालाय नों आंनि प्रब्लेमखौनो बुजियाखै जेबो प्रब्लेम गैयालै हिन्जाव जानानै सोरबा गथ' मोना जायो नामा माने बाबा आं फुल नङा दा आं सुसो मा होननाय जादों बेलाय आं जेबो बुजिथारासै ओमफ्राय आं नोंखौ होनखाबायना आंखौ बाबा दा होन आंखौ सना होन ना माने सना आं फिथाइ थायनो रोङै फिनेल बिफांसो मा फिथाइ थायनो रोङै फिनेल बिफां मा बुंनो नागिरदों रोखा रोखा बुङा मानो माने सना आं सिख्ला नङाथ' आं सेंग्रासो मा बेफोरखौ मा होनलाबायदों नोंलाय सिख्ला नङा सेंग्रासो औ सना आं सेंग्रासोमोन आं सार्जारि खालामनानैसो सिख्ला जानाय मा होनखो नोङो सार्जारि खालामनानैसो सिख्ला जानाय औ सना आं सार्जारि खालामनानैसो सिख्ला जानाय नङाबा आं बिदि नङामोन दा मा अब्ला नों सिख्ला नङा आरो सेंग्रासो औ सना आं सेंग्रासो दा सेंग्रानिफ्रायसो सिख्ला जानाय आं अब्लालाय नोंनाबो सिखासो औ सना आंनाबो सिखासो नोंसिनि बायदि आंना सेंग्राफोरनिसो मोदोमानो मा मोदोमानो सेंग्राफोरनिसो औ सना आंना मोदोमानो सेंग्राफोरनिसो खादा आं सिगां सेंग्रासोमोन नालाय नंगौना नङाथाय मा बुंलाबायदों नों बेफोरखौ नंगौहाय सना नायनो नामा ओहो नाया मा नायलाबायनो नाया आं नायनोबा सना देखायनि आं नाया होनखाबाय आं रावनिखौबो नाया आं ओमफ्राय आंखौ सना दानसै नोङो गावहानो सना होननो थिनानै दानाबा सना होननाङासो जाबाय आंलाय नोंखौ मिथियामोन नालाय नोंखौ जोलैसो सानदोंमोन आं नोंबो जोलासो आंलाय जोलासो खादा नों नायनायाव मिथियाखै आरो ना ओहो सिनायाखै आं नायनायावलाय माथो नोंखौ सिख्ला बायदिसो नुयो ओमफ्रायलाय सना बिनिखायनोथ' आं सिख्ला जाबाय दा होद आंखौ सना दा होनसै होनबाय मानो बाबा
गावहानो सना होननो थिनबाय दानाबा होननाङासो जाबाय आं मिन्थियामोनलै बिनिखायसो होननो थिनदोंमोन आं दे अरजाया दे ओमफ्राय बाबा आं गथ' मोनमारगोन ना नोंलाय सेंग्रासोबालाय मा गथ' मोनलाबायनांगौ नोंलाय मा बाबा अब्ला आं गथ' मोनला आरो ओहो मोनला नों सेंग्रायालाय बोरै गथ' मोनलाबायनांगौ जाखो बाबा माबा मोनसे खालामदो ना आं गथ' मोननायनि बोरै जानांगौ जाखो बिदिलाय जाया बियो मालाबाबो जानो हाया सेंग्राफोरालाय बोरै गथ' मोननांगौ जाखो सना बिनिखायनो नों माबा मोनसे खालामदो होद आंखौ सना दा होनखाबाय ओमफ्राय आंलाय मा खालामनो हानांगौब्रा आं जेबो खालामनो हाया दे ना बाबा हायोबा माबा मोनसे खालामथारदो हायालै जाम्बां आंलाय बिदिखौलाय मा खालामनो हालाबायनो आं जेबो हाया डक्टरफोरनाव थां डक्टरफोरासो खालामनो हागोन दा आंलाय मा खालामनो हानोसै सना नायसाय आंखौ सना दा होनसै होनखाबाय सरि दे बाबा माबा मोनसे खालामनो हायोबा खालामदो ना आं जेबो हाया होनखाबाय थांदो गोख्रै बिनिफ्राय नङाबा दा साव होनानै नोंखौ आरो सेंग्रासो बानायफिनबावगोन आं नाङा दे नाङा बाबा बिदि खालामनाङा आं थांनोसै दे बिनिफ्राय थांदो गोख्रै थांदो बिनिफ्राय आयौ मा जाजोबखो संसारालाय रावखौ फोथायनो हाला सोर सेंग्रा जाखो सोर सिख्ला जाखो रावखौबो सिनायनो हाला हाबा जानायनि सिगां मोजाङै नायबिजिराबा जारला जासिगोन आजिखालि रावखौ फोथायजाला आजिखालि गिलु बालु जाजोब्बाय जुगानो मुलुगानो साला बेजोंनो लाइन मारिलायबावदोंसोमोन आं सिख्ला साननानै साला सेंग्रासो ओंखारबाय होद सम थानायाव मिन्थिनायानो मोजां जादोंलै नङाबा हायना मुलि होनानैसो लानो नागिरदोंमोन आं बे सिख्लाखौ सेंग्राखौ होद आजिखालि बिदि जानला मोनला हायना मुलि होजानाय नंला नायाफ्रामानो गिनायसो मोनलायलांबाय आं आजिखालि मानसिफोरखौनो निफ्रायबो डेन्जारसिन जाजोब्बाय मानसिफोरानो नोंसोरबो रायजोफोर एबारनिफ्राय सिख्ला गोसथोनाया एसे थाल लानानै गोसथोदोसो नङाबा नोंसोरबो गावदां बायदि जाजागोनबो गोसथोनायफोरा सिख्ला सानानै गोसथोनाया उनाव सेंग्रासो जाबालाय मा खालामनो नोंसोरलाय बिनिखायनो एसे थाल लानानै गोसथोखादो सम थानायावनो मिन्थिबाय हाय मुखुरालि नों बायदि मोजां सेंग्रायानो गैला गय खालारा नोंसिनालाय रावबो बर' सेंग्राफोरा मोजां जों मुसलमानफोरनिसो मोजां रावबो जौबो लोंलिया जोंनिया बिनिखायनोथ' आं नोंखौ गोसथोयो दा मुखुरालि नों जौबो लोङा बिरिबो सोबा सिगारेटबो सोबा जेबो खालामा नोङो नंगौथ' आरो जों मुसलमानफोरानो मोजांलै बर'फोरा मोजां नङा गासिबो नंगौथ' आरो नोंसोरनो मोजांखादा मुसलमानफोरानो आरो नोंनिबा सोरबाफोर लोगो दंबावो नामा आंनि लोगोआबो सासे नागिरदोंमोनलै गार्लफ्रेन्ड मोनाखै बर' सिख्लाखौनो मोनाखै रावबो गैया दा बिदि गासिबो बुकिं गोजाखा गासिबो बुकिं गोजाखा नांगौमोनलै आंनि लोगोआ सासे गार्लफ्रेन्ड नागिरनानै होनदोंमोन आंखौ दे आंनि लोगोफोरनो सोरनोबा बयफ्रेन्ड नांगौ जायोबा खोन्थानानै होगोन आं जागोन दे खोन्थाबानो जाबाय थ' अब्लालाय न'आव थांनोसैलै गोबावथार जाबाय माथो थ'